आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैनो नागिरदों। नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। बे भिडिअआनो जागोन आंनि गामिखौ लानानै, आंनि गामिनि नुथाय। आंनि गामिया गोबां बोसोर गोजाम। बेहाय गामिया गोदो गोदाय जंगलजों बुंफबदोंमोन। गासैबो गामियानो जेनेबा जोंनि बर' माहारिया थानाय गामिफोरा जंगल दानस्रांनानै थानाय बायदिसिना बेफोरबायदिखौ जों मोनथिनो मोनो बा बिजाबफोरावबो जों फरायनानै मोनो। थिग बिदिनो जोंनि गामियाबो दिनै बरमा एरियानि खाथियाव बा बरमा एरियानि आन्दारावनो जोंनिया गोलैयो। बे बरमा कलेजनि खाथियावनो गामिनि मुङा जादों आलांजार गामि। दिनै गोबां बोसोर जाबोबाय गामिया, आरो बेवहाय जोंहा हारि अनफावरि गोबां बर'नि सेन्टिमेन्ट गोनां सुबुंफोर बे गामियावनो जोनोम मोनदों, आरो दिनै हारिनि थाखायबो गोबां नांबोदों। आरो बे हारि अनफावरि, हारिनि सेन्टिमेन्ट गोनां सुबुंफोरा जोंनि गामिनिफ्रायबो मुंख्लं जालांदों। बेखायनो आङो दिनै जिखि जाया सरकारानो थायाथों मानो, दिनै बे दरलबसे गामि बा आलांजार गामिनि सिथासे सुपानि बा आलांजार गामिनि मोनसे साइड सुपानि थासारिखौ आङो दिन्थिनो नागिरदों। बे जाबाय आलांजारानो। बेहाय जोंहा हारि अनफ्लावनानै बा हारिनि थाखाय थां थै बड'लेण्डनि थाखाय सोमावसारनायाव बाहागो लानानै दिनै नाजाबोनायनिफ्राय दिनैसिम जोंनि गामिनिफ्राय मुंख्लं जालांनाय दं। बे मुंख्लं जानायनि मेम'रियेल टम्ब, बेखौबो आं भिडिअनि गेजेरजों दिन्थिगोन। बेहाय गासैखौबो दिन्थिजोबनो हानाय नङा। खायसेया मेम'रियेल टम्ब गैया। जिखिनि मेम'रियेल टम्ब दङ बेखिनिखौ आङो भिडिअनि गेजेरजों दिन्थिनो लागोन। आरो दिनै जि गामिनिफ्राय दिनै मुंख्लं जालांदों बा सहिद जालांदों, बिथांमोननि नांथाब नाजानायजों दिनै जोंनि बर' हारिनि गेजेराव मोनसे गोरोबथा सुक्ति बायदिसिना लाबोनो हादों। जेरैहाय जों BSc मोननो हादों, आरो लोगोसेनो BScनि उनावहाय जोङो BTC मोननो हादों। बिनि उनाव दिनैहाय BTR मोननो हाफुंदों, BTRनि एग्रिमेन्ट जादों। दा बेफोरबायदि थासारिखौ बा बेफोरबायदि जाफुंसारनायखौ नुनानै बा बेफोरबायदि जाफुंसारनायनि उनावबो दिनै गामिनि दखरसेबो मोनसेबो लामा जाफुंसाराखै। लामाफोरा गोबां हाब्रु दैब्रुजों दैज्लां बोथोराव थाबायनो हायै जायो। बेहाय लामाखौ गामिनि लामाया मोजां जानांगौ, बेखौनो आङो भिडिअनि गेजेरजोंबो फोरमायहरो, जायखिजाया सरकारानो जाया मानो बिथांमोननिसिम। आरो गामियाव गोबां दुखुथिया न'खरफोर दङ। बै दुखुथिया न'खरफोरा दासिमबो बुंनो थाङोब्ला गंसेबो न' मोनाखै, आइवे न' मोनाखै, थरसे इथा गोलैयाखै। बेखौनो लानानै दुखु नाङो। जेरावनोखि जाय गामिनिफ्राय मुंख्लं जालांनाय दं, गोबां मुंख्लं जालांनाय दं, बै गामियाव दासिमबो गंसे न' मोनफुंनो हायाखै। बे जोबोद दुखुनांथाव आरो लाजिनांथाव। बेहाय अनुस्थानफोरनि खेथ्रआव बुंनो थाङोब्ला गंसे स्कुलबो दङ बेहाय, भेन्सार स्कुल। जाय भेन्सार स्कुलानोखि दिनै गोबां बोसोरनिफ्राय 1993निफ्राय बेनिफ्राय दिनै जागायनानै दिनैसिम सोलिबाय दङ। गेजेरावनो फरायसुला फरायसुलिनि अभाबनि थाखाय बन्द' जादोंमोन, नाथाय आरो दिनै सोलिबोबाय दङ। आरो लोगोसेनो टिचारफोरनि थाखायबो एसे प्रब्लेम जादोंमोन, थेवब्लाबो दिनै सोलिबोबाय दङ। मानो जाया जानो, दिनै गंसे फरायसालियाव फोरोंगिरिया जुदि बेथन मोनाब्ला गोबाव बोसोर बेहाय फरायसालियाव फेसिलिटि मोनाबा फरायसुला फरायसुलिनि थाखाय, अब्ला बेहाय गोबां फरायसुलिया बोरै फरायबाय थानो। निस्सय फरायसुला फरायसुलिनि थाखाय अभाब जागोन। नाथाय गिबि जागायनाय समाव गोबां फरायसुला फरायसुलि बेवहाय फरायदोंमोन, जेरावनोखि बेनिफ्रायनो फरायसुला फरायसुलिफोरा फरायनानै दिनै गोदोर सोलोंथाइ लानानै दिनै सोरबायाबा हारिनि थाखाय नांदों, सोरबायाबा निजिनि आथिङाव गसंनो हादों। बेफोरबायदि जानो हादों। नाथाय दिनै बे फरायसालिया जाफुंना फैयाखै। बे भेन्सार फरायसालि, बे फरायसालिनि मुङानो जादों रबिन रामसियारि एम इ स्कुल। दिनै बे मुङाबो सासे बर'नि थाखाय मुंख्लं जालांनाय बिथांनि मुङैनो, बिथाङा सासे फोरोंगिरिमोन, बिथांनि मुङैनो बे फरायसालिनि मुंखौबो लाखिनाय जादों। बिथाङाबो सिलाइनि गुलिजों बोलि जानांदों सानसे समाव। बिथाङाबो फोरोंगिरिमोन। दा बै भेन्सार फरायसालिनि मुंखौ बिथांनि मुङैनो गोदोनिफ्रायनो होबोनाय जादों। दा सरकारखौ आङो खावलायो जे गामिनि डेभेलपनि सायाव बा
फरायसालिफोरखौ बिटिआरनि जेसेबां जि फरायसालि दङ बेफोरखौ प्रभिन्सियेलाइजेसन खालामनांगौ जोंनि बिटिआर सुक्ति 6.3 दफा बायदियै आं बेखौनो लुबैयो आरो जोंनि बेहाय बरमायाव सेन्ट्रेल इउनिभारसिटिनि मोनसे जोंनि बिटिआर गोरोबथानि थ्रुयै लाबोनो हादों बे लाबोनो हानायाव बेहाय जोंनि बे आलाकजार गामियावबो गोबां रिजार्भ हा दङ बै रिजार्भ हाफोराव नायनानै बेहाय फसंनो थाखाय जायगा दङ बेखौनो बे भिडिअनि गेजेरजोंबो आङो फोरमायहरखाबाय जे डेभेलप नांगौ जोंनो दिनै गोबां मानसि थैलांनायनि उनावबो दिनै जेबो डेभेलपखौनो नुनो थाखाय बेखायनो आङो भिडिअनि गेजेरजों गासैबो बर' माहारि बा सरकारनो बा बिटिआरनो भिडिअनि गेजेरजों आं दिनै फोरमायहरनाय जादों आरो बेवहाय दसे सम आङो गामिनि थासारि बा नुथायखौ आं दिन्थिनो थाखाय आखायाव लाबाय नैबे बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय मुंख्लं रासिद रामसियारिनि गोसोखां हामफा नैबे रबिन रामसियारि मुंख्लं जालांनाय बिथाङाबो जोंनि गामिनिनो गोबां मुंख्लं जादों गोबां सहिद जादों बड'लेण्ड सोमावसारनायाव नैबे गामिनि लामानि नुथाय नै कालभाराबो जोबोद गाज्रि जानानै दङ बेफोर गासैबो पाका एबा ब्लक रास्ता जाजोबनांगौमोन माब्लाबानो नाथाय दिनै गरनैसो अन्थाइ गरनैसो बालाजोंनो दिनैसिम बेफोरबायदि सोलिबोबाय दङ लामाया दैज्लां बोथोराव बै लामाफोरा जोबोद गाज्रि जायो साइकेल बा गारि सालायनो गोबां उदांस्रिनि थाखाय सोमावसारनाय जोंनि गामिनिफ्रायबो बिहोमा लानाय बेक्तिफोर दङ बा सुबुंफोर दङ नाथाय दासिमबो गामिनि लामा गामिनि न' बां जेबो डेभेलपमेन्ट जानायखौ नुवाखै बेखायनो आङो जायखिजाया दा सोलिबाय थानाय सरकारनिसिम आं गुरैयै खावलायहरो जे बैफोर लामाफोरखौ नायबिजिरनानै बा गामिनि दुखुथिया न'खरफोराव मोननांगौ बायदियै न'खरफोराव जिखिनि गोनांथि एबा न' बां आय'एनि न' बेफोरखौ होफुंनांगौ आरो लामाफोरखौ साब सिखोनै जेनेबा लामाफोरखौ मोजां खालामनांगौ जोबोद गाज्रि लामाया भिडिअखौ जोबनायसिम नायलांबाय था गामिनि खायसे नुथायफोरखौ नुनो मोनगोन लामा गाज्रियानो जा न' बां गैयि बा गोरिब न'खर बेफोर दुखुथिया न'खराव न' होनांगौखौ आं लुबैयो नैबे गोरिब न'खर बेफोर न'फोरखौ लुफुंनांगौ नैबे उदांस्रिनि सोमावसारनायाव बिहोमा लानाय नैबे बिथाङाबो मुंख्लं जालांदों उदांस्रि सोमावसारनायाव बिहोमा लानाय न'खरनि गोनांथि दं नैबे आवे न'नि गोनांथि नैबे दावहारु फोथार आरो दावहारु फिसारि दोङो बे गासैबो रिजार्भा बेहाय दा बिटिआर सुक्ति बायदियै सेन्ट्रेल इउनिभारसिटि बरमायावनो मोनफुंनो हानाय जादों बे मोनफुंनो हानायखौ बेहाय लुनो थाखाय जायगा दङ बेखौबो आं भिडिअनि गेजेरजोंनो फोरमायहरनाय जाबाय दावहारु फिसारिं बा दावहारु फोथार मुं थालांनायनिबो जारिमिन दोङो बे जोंनि बे दावहारु फिसारि बा दावहारु फोथारनि मुङा गोदो गोदाय 1982-83 मायथाइयाव हारसाफोर दावराव दावसि जानाय समाव बेहायनो बे दैमामोन नाथाय दा फिसारि जाजोब्बाय बेखिनियाव होसोलायनाय नांज्लाय खमलाय बायदिसिना जादोंमोन बेनि मुङैनो बेनि जायगाखौ दावहारु फिसारिं एबा दावहारु फोथारखौ फोथार आरो फिसारिंखौ दावहारु फिसारिं मुङै दासिमबो गाबज्रि जानाय जायो बैफोर जायगाफोराव दा बेफोर जायगाफोरा दा रिजार्भ नालाय बेहाय जोंहा सुक्ति बायदियै मोननो हानाय इउनिभारसिटि सेन्ट्रेल इउनिभारसिटि बेखौ लुफुंनो हानाय जायगा दङ बेखायनो दा सरकाराव थानाय गिदिर गोलावा फैनानै बैफोर जायगाखौ नायनानै बेहाय इउनिभारसिटिखौ लुफुंनो थाखाय आं खावलायहरो जोबोद गुवार फैलाव
बै जायगाया बे जायगाया बरमा एरियानि आन्दारावनो गोलैयो। बे जायगाखिनियावनो बर'जों बर' एबसु पिटिसि समावबो दावराव दावसि होसोलायनाय जादोंमोन। मायथाइफोरा एसेबां गोसोआव गैला जानो हागौ 1991-92सोआव बे दावराव दावसि नांज्लाय खमज्लाय बेफोरबायदि जेंसिया नुजाथिदोंमोन। बेनिखायनो बै जायगाखिनिखौ दावहारु फोथार बा दावहारु फिसारि मुङै मिथिजानाय जायो। भिडिअ'आ जोबोद गोलाव जानायलाय आं बेखिनियावनो भिडिअ'खौ फोजोबनो सानबाय आरो उनावहाय खायसे स्ट'रिखौ खायसे गामिनि गेदेमा सुबुंखौ लानानै आङो भिडिअ' बानायनाय जागोन आरो मोनथिहोनाय जागोन। आं भिडिअ'खौ गोलाव जानायनि थाखाय बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। थेंक इउ।